Happy New Wow! Korea. Hey, beda. Eko na guys, ikisa. Ada eko na guys. Beli. Ada tunggu uma betul tak? Tunggu. Don't worry. नोंथांमोना साननानै अमा बेदरा इमान खम होननानै पार्टियावनो खम नङा दंफैयो मानोना आरो मानसिफोरा खमखा न'नि गोजासोखा आरो नुजालाय जिरिंना आरो जा बाबु जा बाबा जोंल' रावबो गैला ओमफ्राय खिनावनो जों संजागोन आरो इयो बयलार बेदर हांनाय आरो इयो मिक्स खालामगोन ना बिसोरनो नै ना गावब्रायलायनाय इसोरनो खाना जानाय दे ओमफ्राय आं And this is leg piece too. Angni moनसे गुलुनि मोनसे नङा आइसे नोंखौ बाबा Ba, belum sih. दा yes मोननैबो गावनि नङा नोंखौ नै हारासो नायो बुस्थुआ Galau itu lah. हाराखौ जानाय नङा खोमा हाराया एक्सट्रा बोला बेदरखौ फिसा खालामबाय मोननाय नङा खोमा सानना गिदिर लाङा माबाखो ini sabun sih itu sabun garlic and ginger paste dia mix kan sih ini busu dia sukriya ya ini mana itu biwana ini biwana bisa bilang ini biara ya ini lo kasih betul biwana sih sana bisa kan nggak terus sana ini ini terus kita akan ke lama nih sih ginger garlic paste udah deh hai bye sukriya tuh nah apa sih sungguh mesti mesti doang nah Rani nah maka happy new year nak happy new year advance happy new year babu no happy new year Happy New Year. nih hai sir YouTube sir Happy New Year. jangan babu ya आंनि खिबोहर Happy New Year guys गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिहरबाय जोंहानि पिकनिकआ बेखिनियानो दिनैहाय नैथिंजाय अमा सावनायखौथ' नुगासिनो दङ नोंथांमोना रुसि गलायबाय नुवाखै नामा हाय देखायहर ओमफ्राय दा आङो नै बिथिंजाय दाउ सावनो नागिरदों लेग पिस मोननै दङ आरो ना ओमफ्राय नै बेहाय होनोसै आङो नै बेखौ रेड चिली पाउडार होनो बेखौ रायजोफोरा मिथियाबा खोन्थानानै रेड चिली बेयो सावग्रा अमा बेदर सावग्रा गनद्रम नै रेड चिली पाउडार होबाय रेड चिली पाउडार होयै आङो ओरैजाय गलायनानै लानोसै ओमफ्राय माबाखौ हरदो संख्रै हालदै आयौ संख्रि जोंनिया बेसेबा गिलिर संख्रै बे हालदै जाहैबाय संख्रै हालदै लाखादो दे इखो लोगोफोर इखो रुखानानै लाखादो ओमफ्राय नै हामदोल' गुलुआ माबानो होननानै जानदोंमोन इफोरो जुदि जोंना थोआबा माने दंबायखायो इखिसा हांसो नै हांसोबो दंखायो ओमफ्राय इखिसा आंखौ नुगोना नुवाखै आंबो दङ आं लाग्रा ब्लग लाग्रा आंखौ दाबाव Mina, kamera Mina. Rani dah bincang sama dia perfect. Apa kena kau nama le? Itu red chili powder fish. Nangla. Kecil je nangla lagi. Hafan words lagi. Jadi memang. Fine nih, bezan hanggan zengna local stick, zengna nang iron genang stick ko. Mana deh kamu sah? Kamu deh kamu sah seni jepang lagi nih. Kamu hek kamu sah apa sah? Angkat lagi bro, siapa nih? Kita bingung sama. Ini nih dong. Ah, hai hono saya dah. Aku sunapin nolak. Kasih dulu ya. Ini dah se. Mau kipina ada bro. Sur. Lagi. Kipina. Islihat. Apa sih? Mana? Baru naik libu. Grup satu pula. Libu sih mana? Mama nani kipina kan? Mana usah kipina ni? Mungkin aku sendiri. Kipina. Ay, mama ya. Kipina ya. Ang semua mana boleh tu? Ya kipina. Ini konsep. Iya, konsep dah. Ya, kipina betul.
जाया इयो बोरैबा जोंना बिलां मा खानाय नंखाया मोनजाखानाय नंखाया इयो जाबाय माबादो फाइनालि बे जाबाय आं ओंखायनोथ' ओरै माबाजोबो होननानै बुंदों थांगैखौनो नायाखै मायाव दोनैखो ओइ नै आंनियाव दोना नामा इखो माबा नायदो लायनानै सासे एसे अराव हांदों आरो सावगोन इयो बारा बुरजा नङा दाउफोर बाजाराव इयो सिथाबैदो मा होनदो दाउफोर दं नामा इयाव स्पेशली बुलुनि थाखाय बुलुआ इलेक फिसखौसो जाबानो उदैखौ सादों बियो Đây Happy New Year deh Happy New Year Dari mana Happy New Year dia jadi dia mana bapak tukra-tukri bersih-bersih sama nah kurang-kurang mau bosta kurang-kurang mana juga baru supaya ini माबा बायसो जागोन मिक्सा सुगासिनो मिक्सा खालामनो थाखाय जाहानिया दंखला सोलायबाय गाय लोगोफोर जा दंखला सोलायबाय फिसा दायसो जाबाय माबाफोर नुवाखै माबायदि मावनांगौ अ खानागाबो मावनांगौ दायो आरो बांसिन मावनांगौ जाखांनायनि उनावहाय सैखां गारला जोबनानै गाबोन फर्स मावनाय जागोन नै वान टाइम डिसखौ लानो फ्लिपकार्टआव अर्डार खालामनाय मिक्सार देलाय जनकखौ बुंहरलाय रोङाखै दे रोङाखै Sudah selesai. Hat, nailai. Aku lagi nenek yang menaklai. Nai, iya. Siapa tadi yang kena busu kena? Ayah ini mana main semali? Siapa dia? Zaya, Lisa haze, ize. Hei, nak tu Zaya ber. Malah pun nak lebur Zaya. Bro, gesan. manis sih mereka pada bahaya sana boleh ke sana boleh nih ini sudah jatuh baik biar mensiap bisa baik tadinya maybe ini kan sana nih siapa wow cepet kita tadi ya nah betul betul dengan das saya kena baca isul lang terus ada berapa mencari apa smell video mani ya muslanya mencari no sarkan nih kan aku tahu enggak mbak bilang di sana ada anjing mana ikut kapan nih dinner suki apa nih bahaya jeng besar saya lagi 이 할링가 세는 중에 비스는 근데 해도 중에 두션이 보나요? 그래서 봐. 근데 바이나 바이나 스니까 다시 랍자 한다. 두셔 솔리 서이 키니까 랍자 돼. बड़े बड़े कोल्ड ड्रिंक की मारा सामने का ठंडा नहीं हो हुआ या पटका बस कोल्ड ड्रिंक की मारा गोल्डन सोले Kamu जाग्रोनोसै बेदर रानबाय बाबा जाय जाय मा लोंदो मायो बेखौ माबा होनो रयेल स्टेक ना मा होनो नै सोर सानैजों साथाम नै है मा फन हरनानै निउ इयार होनहरगासिनो हैप्पी निउ इयार ओइ हैप्पी निउ वाव बरिया
Hei, bedo. Babuआ बेदरल' जादो Angna. ओमफ्राय नै जोंनाबो बेदरल' दे जोंनाबो बेदरल' जोङो जेबो लोङा जों बेफोरखौ लोङा जों बेफोरखौ लोङा Ah, gulapi deh. Lagi sila. माबाथारलाय जोंहा अयथासार अयनाय मिनि खुसि हांसोआबो आंखौ जानानै गाबगासिनो दं आं दासो नुजाबाय आयै नै मावनानै मोखां सोखां गोजा जाजोब्बाय ओरैबायदि गुफुर धुल धुल साफाखायो नै सोरनोबा नांगौबानो लांफैखा दख'नाखौ जासिनाय बायदि जासिथारो रिमाखौ सोरनोबा नांगौबा नै फैलायबाय बिथाङाबो नै जोङो जुमाय लोङा जोङो दै लोंगोन दैयाबो जोंना दैया ओरैबायदि गोथाव ओमफ्राय आंनानो सबसे एसेल' नै बेबो जाबाय दाउ दंबावो नैहाय नै आरो नै हालदिंगा दंथारो खायसे इसोरो माबा हेपि निउ इयार होन लास्ट बेदर बियो मोनसे लास्ट बेदरखौ नै बिराद गोबाव जाबायमोन अमा जायैया गोथावखा माबा होदो ओरैनो 이거 타야나 정녕. 가브는 칼랑거. 여기 셋나라고. 너 가만히 만나 그런 거. बेहाय खुलागान जाबाय नै जोंना खुलागान बाबाया गोदो कुटनिथिसो जायोमोननो Sabun dah. Ini nak kau boleh lagi. नाय क्रिम Ini kau boleh lagi. Usha. Sewali. halal खुलागान गाग्राफ्रा गोदोनि निउ इयारा जोंना ओरैबायदि नै बुस्थुआ गावजोब्बाय आंना ओमफ्राय आसथामनि अबस्थाया नै नायदो थैखागोनसो आसथामाबो बिदि जाबावबायसो दाबो ओमफ्राय नेगासिनो 10तानि टाइमानो बारला माला फैगोन 12ताया नेगासिनो हेपि निउ इयार अल अफ इउ गाइस जोंना निउ इयारा फुरा न'आवनो हेभि जाखादों दिनैहाय बाहेरायाव थांलायनो नाङा खुला गान नायगासिनो गोदोनि नायनो मोनिखौ दा नायगासिनो जोबजोब्बाय सालादासो लास्टआव थाङै ओरैबायदि बिक्रि थाङो फादार आयं कुटनिथिसो बावनो Nungalai dia rijak panai kene. Adi nani aku. Ku sobai tarai madana. Nunga. Ai sang erino jafungono seiji खालामबाय थायोना. sampai dari mak nah Kau dikadeng nggak? Ayo. Ektor nih kayak termani nak. Ektor di sebelah gue. Ektor nih kayak termani. Ektor di makan sekali ke? Ektor di गासिबो थांजोब्बाय स्रिं स्र' जाजोब्बाय नै दङ निउ इयारखौ एकदम नेथारनोसै होननानै जि गोजांबाय अयथासार गोजांखाबाय बांद्राय टाइम गैला 3 मिनिटल'सै ना रिमा 3 मिनिटल'सै
10 मिनिटल'सै 10 मिनिट नायलाय नानि 10 मिनिट दंबावो 10 मिनिटल'सै अयथासार गोजांबाय आयौ Happy New Year! Happy New Year! Happy New Year! Happy New Year! जाबाय 2026 हाबबाय Happy New Year! So गासैनिसिमबो Happy New Year! आसा खालामो बे गोदान बोसोरा बयनिबो लाइफआवहाय खुसि लाबोयो सक्सेसफुल इयार जायो बेखौनो दा जोंबो उन्दुहैनोसै ना बिराद एकदमबारे अयथासार अराबो निउ इयार फैबाय बयबो गाजा गोमजा थालायदो रंजालायदो रावखौबो राव गाज्रि सानलायनाङा बयखौबो अनलायनानै सोलिदो ना 2025 आव जि जालांबायसै बेफोरखौ गासिखौबो बावजोबदो नङा होमबा फैसाफोर दाहार लानाय दंबा बेखौबो बावजोबदो बयखौबो निमाहा होलायदो लाबाय नालाय लाबाय गैला जोङो 25 आवसो लादोंमोन जेबो नंला बे होननानै दाहारफोरखौबो बावगारलायदो दे लोगोबो रावनिबो दाहारफोरखौ लानांलासै दे बिदिब्ला हर जाबाय 12ता जाबाय गोदान बोसोरखौ बरायनायजों जोंहाबो उन्दुनोसै आरोना so good night all of you I love you all of you ओमफ्राय दा दोनथ'नोसै बाय बाय आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै बे जाबाय जोंनि फेमिलिनि दसे टाइम इन्जय खालामनायमोन आरोना बिराद मोजांबो नांबाय so bye bye दोनथ'नोसै